बेबायदिनो फैबाय थानाय समाव बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ जोंनि उन जोलैफोरनो जोङो मिथिहोलांथारनांगोन। दा जोङो दिनै बड'फानि सान्थौ आरो सानस्रि होनोबा दिनैनि नैबे बुब्लियाव जोङो नुनो मोन्दों जे बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ माखासे एसे बिथांनि सोमोन्दै बा बर' हारिनि सोमोन्दै खम मिथिनाय मानसिफोरा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिनि मुंखौ लानानै बिथांनि मुंखौ लानानै समाजखौ बोखावनायाव बिथांनि मुंखौ मिसइउज खालामनाय बा सोरखौबा बखिनायाव मिसइउज खालामनाय समाजनि हाबा मावनो थांनायाव बिथांनि मुंखौ मिसइउज खालामनाय बेबायदिबो गैया नङा दिनै गोबां जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियायाव जों नुयो इउटिउबारफोरखौ जों नुयो बा गुबुन गुबुन जोंनि माखासे मानसिफोरखौ जों नुयो थारैनो बेबायदिबा बड'फाखौ सिबिनाय जानाय नङा बड'फाखौ मान होनाय जानाय नङा आङो नैबे बुब्लियाव आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो बड'फा सान्थौ आरो सानस्रिनि बाथ्राखौ जुदि बुङोबा आरो नैबे बाथ्रायाबो रोखा जाबावनांगोन जे जोंनि आलादा रायजो मोननायानोल' जे बड'फानि सान्थौ आरो सानस्रि बेल' नङा बड'फानि सान्थौ आरो सानस्रिया आलादा रायजो मोननायाबो बिथांनिनो मोनसे नोजोर आरो थांखि सेल्फ डिटारमिनेशननि बाथ्राखौ लानानै बा जोंनि बर' हारिखौ नोङो गासिबो बिथिंनिफ्राय रैखाथि होनांगौनि थाखाय आलादा रायजोआबो जोंनि जेनाखि मोननो गोनां बा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजों गोरोबनाय बियो मोनसे आरो बिनि अनगायैबो बिथाङा बर'नि माहारियारि बादनि बाथ्रा बर'नि रावनि बाथ्रा बर'नि थुनलाइनि बाथ्रा बा डाउन ट्रेडन ससाइटिनि थाखाय जिखिनि हाबा मावनायनि बाथ्रा बा जोंनि कनस्टिटिउसनेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय पलिटिकेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय जिखिनि बाथ्रा बुंनांगौनि बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै बिथाङा खामानि मावबोदों आरो बिथाङा जिखिनि जोंनि गादब जानाय नासयजानाय बै बुब्लि समाव गुबुनफोरा जोंखौ जिहेतु गाग्लोबदोंमोन गुबुनफोरा जिहेतु जोंखौ नासयदोंमोन साप्रेस खालामदोंमोन जौगानाय एडभान्स हारिफ्रा बै बुब्लियाव बिथाङा जोंनि मोनसे मेसेज लानानै फैदोंमोन जे लिभ एन्ड लेट लिभ नैबे लिभ एन्ड लेट लिभनि मोनसे मेसेजनि गेजेरजों जोंनि हारियाव मोनसे जौगानाय लाबोनो बा ओनसोलाव मोनसे अनलायनाय लाबोनो खौसेथि लाबोनो थाखायबो बिथाङा जथेस्थ' खामानि मावदों दा बेखायनो दिनै बिथांनि गोसोखांथियाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै 30 मार्चखौ जोङो फरायसा सान हिसाबै जोङो फालिबोदों आरो आसाम सरकाराबो दिनै बेखौ आसाम नाङैनो सरकारि भाबै फरायसा सान हिसाबै दिनै फालिनो थाखाय थांखि लानाय जादों बेबायदिनो बड'फा सल्जार अफ हिउमेनिटि एवार्ड बेनि गेजेरजों बुहुमनि मानसिफोरनो भारतनि मानसिफोरनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रि बिथांनि खामानि मावनाय डाउन ट्रेडन ससाइटिनि थाखाय खामानि मावनाय बे बाथ्राफोरखौ गोसारहोनो थाखाय दिनै खामानि मावबाय थानाय जादों आरो बिथांनि मुङावनो गोसोखांथियावनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजोंनो गोरोबनानै दिनै इउ एन एकाडेमि माखासे स्कुलफोरा दिनै जोनोम मोन्दों माखासे कलेजफोरा जोनोम मोन्दों बेबायदि गोबांथार जोङो दिनै बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिङाव दोननानै बर' हारि जौगानांगौनि थाखाय गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों गोजोन्थों आद्रा थालांनाय बे पिस एकर्डनि किसुमान खामानिफ्रा बे समाव एसेबांसो आपडेट जानानै दं रायजोफोरनिफ्राय आद्रा थाबावनाय जिखिनि पिस एकर्डनि जिखिनि इमप्लिमेन्टेसननि हाबाफारि बे बाथ्राखौ लानानै मैया गुवाहाटियाव पियुष गोयल नर्थ इस्टनिनो एडिसनेल डाइरेक्टर सेक्रेटारि बिथांखौ लानानै मैया जयै सावरायनाय जादों बेवहाय सिगनेटारि अर्गेनाइजेसन जे जोंनि एबसु एनडिएफबि गासै लोगोसे इउबिपिअ लोगोसे बिटिआर सरकार बा आसाम सरकार आरो भारत सरकार जथाय सावरायलायनाय जादों बिनि गेजेरजों आद्रा थाबावनाय होननानै बुङोबा जोंना एरिया एक्सटेनसननि बाथ्रा जे जोंना सिमाया बारायनांगौ सनितपुर बिश्वनाथ लखिमपुरनि सिमलगुरिसिम लोगोसे क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा खोलाहा थाबोनाय माखासे बर' गामिफ्रा दाजाब जानांगौ आरो गुवार हालाम बियो मोनसे बिटिआर जानांगौ बिनि थाखाय दिनै होम मिनिस्ट्रिनिसिम बेखौनो बुंदों जे बाय 31 मार्च बे गासै जोंनि एरिया एक्सटेनसननि खामानिया जोबनांगौ होननानै मैया जोङो बे बाथ्राखौ जोङो बुंबोनाय जादों लोगोसे बेबायदिनो कार्बि आंलंनि बर'फोरनि हाजारि एसटि मर्यादा होनायनि बाथ्रा बियो दिनै जाथ'वाखै दाबो बेखौ जाहोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों आरो बेबायदिनो जोंहा मा होनदों जे जोंनि बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि जेखि बियो मोनसे फुल फ्लेजेड बियो मोनसे काउन्सिल जानांगौ बिनि थाखाय भिलेज नटिफिकेसन कनस्टिटिउन्सि नटिफिकेसन लोगोसे बेवहाय इलेक्सन जानांगौ आरो बियो मोनसे आबुं मोनसे काउन्सिल जानांगौ बे बाथ्राया एसे मावनो गोनां बाथ्रा दंबावो खामानि दंबावो बेखौ जोङो आसाम सरकारखौबो जोङो नारसिनबाय थादों लोगोसे 6.3नि गेजेरजों जे जोंनि स्कुल कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बे आद्रा जानानै दङ बेयो थाबैनो मोनफुंनांगोन आरो जोंनि गोबां बिग्रायारि बारग'
UNDP बिथांमोननि नामाव दिनै केस दङ उइथड्रल जानांगौनि थाखाय खामानि मावबाय थानाय जादों जेलाव दङ बिथांमोनखौ जेलनिफ्राय फ्रि खालामनांगौनि थाखाय खामानि मावबाय थानाय जादों आरो बेबायदिनो जोंहा मुंख्लं न'खरफोरनो जिखिनि मोनसे कम्पेनसेसन जिखिनि मोनसे 5 लाख रां खुरि होनाय बे बाथ्राखौ दिनै BTC गभर्नमेन्टआ दिनै प्रिपेयार खालामबाय थादों फार्स्ट फेजनि थाखाय 40 जननो होखांबाय आरो बेबायदिनो दिनै दा सेकेन्ड फेजनि थाखाय 500नो होनो थाखाय 500 न'खरनो होनो थाखाय लाहार फाहार खालामदों होननाय जोङो दिनै मिथिबाय थादों दा बेबायदिनो गोबां हा हुनि जेंना दङ बा गुबुन गुबुन दफाफोरखौ दिनै मावबाय थानाय जादों बेनि गेजेराव माखासे दफाया मावफुंजाबाय अनुस्थान प्रतिष्ठान दिनै मावफुंजानो गोनां दङ BTC गभर्नमेन्टआ हा एलटमेन्ट खालामबाय होननानै बुंदों DPR हरबाय होनदों स्टेट गभर्नमेन्टनि गेजेरजों भारत सरकारनिसिम थाबैनो बै जिखिनि इन्स्टिटिउसनफोरखौ आबुं मोनसे महर होनांगौ बेखौ जेन माने सरकारा थाबैनो होयो आरो जोंनि ओनसोलाव गोजोन मोनसे थासारि लाबोनांगौनि थाखाय जेन खामानि मावो आं बेखौ दिनैनि नैबे जथुम्मानि गेजेरजों आं खावलायहरो गोजोन्थों